हामबाय होननायजों बरायनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरिनि गेजेरजों इसोरनि गाहाम रावखौ लाबोनो सानदों। नोंथांमोना फरायहैनो हागोन जेफानिया 7:14 लानानै 18 सिरिसिम। बेवहाय बेबादि लिरदों, फोरबोनि महान दिना खाथिसै, बेयो खाथिथारसै आरो दहमैनो सफैगोन। फोरबोनि दिननि सोदोब खोनायो, बिराबो गोब्राबै गाबज्रिदों। बे दिना फोरबोनि राग जोंफ्रुनायनि दिन, दुखुजों नारसिनजानाय आरो आइखां बायखां जानायनि दिन, लेथेर फेथेर आरो संहार खालामजानायनि दिन, खोमसि आरो दरसि दरलाबनि दिन, दोमैनाय आरो जोमैजों खोमसि हाबनायनि दिन, गोगोम गरजों दुंख'नाय नोगोरफोर आरो गोजौ दुर्गनि जेंना बिगुर सुनाय आरो रोननि हज्रिनायनि दिन। फोरबोआ होनबाय, आङो मानसिफोरखौ एसेग्राब नारसिनगोन, बिसोर खाना बादि थाबायगोन। मानोना फोरबोनि जेंना बिसोरो पाप खालामबाय आरो बिसोरनि थैया दैनि समान आरो बिसोरनि मोदोमा खिनि समान गारहरजागोन। बे फोरबोनि राग जोंफ्रुनायनि दिनाव बिसोरनि रुफायाबो बिसोरनि सनायाबो बिसोरखौ रैखा खालामनो हानाय नङा। बिनि अर बादि राग जोंनायजों गासै पृथिबिया खामग्लि जागोन, मानोना बियो पृथिबियाव खामिनाय बयखौबो फोजोबगोन। औ, बियो बिसोरखौ गिलु बालु संहार खालामगोन। प्रेज द लर्ड। बेवहाय बेबादि बुंदों, फोरबोनि महान दिना खाथिसै, बियो खाथिथारसै, बियो दहमैनो सफैगोन होनदों। दिनै जोंनि जिउआव जोबनाया माब्ला सफैगोन जों बेखौ रावबो मिथिया। दिनै जों संसाराव बयबो सुबुंफ्रा जिनाहारि खालामनाय, फेग्रा मुवा जानाय, गावजों गाव हाबा खालामज्लायनायजों, दिनै रंजानाय बाजानायजों दिनै मानसिफ्रा गोदोसोनानै दंसै। बहाबा पिकनिक स्पट्सआव बेरायनाय, बहाबा गोजान गोजान जायगायाव ट्रेभेल खालामनाय, बेफोरबादिजों गाव गावनि बेसेन गोसा समखौ दिनै बारहोदोंसै। नाथाय इसोरनो होनो थाखाय बिस्रा 1 मिनिटबो सम गैया। जेब्ला फोरबोआ बै समाव दहमगै सफैगोन, अब्ला बयबो पापी मानसिफ्रा बिखा सौयै सौयै हाथाय हरखे हरखे गाबगोन। अनजाग्रा लोगोफोर, दिनै मानोना बोसोना बुंदों, बे दिना फोरबोनि राग जोंफ्रुनायनि दिन, दुखुजों नारसिनजानाय आरो आइखां बायखां जानाय आरो लेथेर फेथेर संहार खालामजानायनि दिन। नाय अनजाग्रा लोगोफोर, बे दिना फोरबोनि राग जोंफ्रुनायनि दिन। दिनै जों सुबुं माहारिया गाज्रिजों पापजों गेलेनायखाय दिनै जोङो गोबां सुबुंफ्रा दुखुजों सैनांगौ जादों। गाव गावखौ दिनै मानसिफ्रा रां रुफा धोन दौलत गाननाय जोमनायजों दिनै साजायनायखाय दिनै मानसिखौ फोरबोआ राग जोंदों। अनजाग्रा लोगोफोर, बिनि थाखायनो फोरबोनि अननायाव थायैखाय जोंनि हारिफ्रा, जोंनि लिडार्सफ्रा दिनै लेथेर फेथेर खालामजादों इसोरजों। दिनै इसोरखौ मोनाखै बिथांमोना, बेनिखायनो लेथेर फेथेर दिनै गोबां हारियाव दिनै नुजानो हमदोंसै जेंनाफोरा। मानोना बोसोनाव बुंदों, खोमसि आरो दरसि दरलाबनि दिन, जोमैनाय आरो जोमैजों खोमसि हाबनायनि दिन। नाय अनजाग्रा लोगोफोर, दिनै बुहुमाव गिथावथाव दरसि दरलाब दिनै गेदेर गेदेर सिनफोर मोगथाङाव दिन्थिनायफोरजों दिनै इसोरा जोंखौहाय थामथिम जानानै थानो खावलायदों। दिनै फोरबोनि बुंनाय बोसोनफोरखौ जोङो नेवसिगारो। अनजाग्रा लोगोफोर, नारसिनजानानै दङ, मानोना बिथांमोना इसोरखौ मोननानैबो मोनैफोर बादि दिनै पाप मावदों। दिनै खृष्टान लाइमोनफ्रा मा जौ दालों होननायखौ दिनै मा होनदों, लों बेखौ दाजा होननाय माने जा बेखौ दासोब